हेलो लोगोफोर नै जोंहा दिनै जेखौ नायदों आरोना 1 तारिखनि बैसागु 1 तारिखनि ओमफ्राय नै प्रसाद एरि लाबोखाबाय ओमफ्राय नै मन्दप दाखाबाय आरोना बाबाया आरामनो मन्दप दानानै दोनबाय एसे बालासिया जाबाय आरोना होमबाबो जेबो नङा ओमफ्राय दायो नै अरदाब लिरनो नायदों आरोना जेखौ होनायखाय लोगोफोर हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे दिनैनि मन्जिता बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आंनि गोदान आपडेट्सफोरा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना ओमफ्राय बयखौबो बोसोर गोदाननि गोजोन हामलायनाय जासिहरबाय आरोना लोगोफोर बयहाबो मोजाङै बैसागुखौ रंजानानै बारहोलांनो हाथों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो अरदाब लिरनायखौ सुरु खालामबाय आरोना लोगोफोर अरदाबखौ लिरबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौहाय बिदिनो जोंना जैग' एरि होबाथाय अरदाब लिरखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै बैसागुनि 1 तारिख आरोना ओमफ्राय अरदाब लिरबाय दा बयहाबो जैग' होयो आरोना दिनैहाय ओमफ्राय मैया मन्दिराव जैग' होखांखाबाय आङो भिडिअ हगारखांबाय आरोना इदि जैग' होनायनि आंहा हैस्लाबनो हायाखैमोन आरोना आङो नैबे भिडिअनि गाहायाव लिंक होनानै दोनगोन आरोना लोगोफोर डिसक्रिपसनाव नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरोना मियानि भिडिअखौहाय भिडिअ हगारनाया एसे लेट जादों आरोना नैहाबो लेट जानोसै टाइमखौनो मोनाखै आरोना लोगोफोर समखौनो मोनाखै खामानि थायो आरोना बयहाबो बैसागु समावलाय आरो हाखु दाखु हगारनो हास्लाबनाय जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अरदाबखौहाय आं लिरखांसिगोनानो आरोना लोगोफोर मैयाबो जैग' होखादों नालाय मन्दिरावहाय ओमफ्राय मैयाबो अरदाब लिरखादों आरोना लोगोफोर मन्दिराव जैग' होदों नालाय मोसौ थुखैनाय दिनबो नालाय आरो ओमफ्राय दिनै लिरफिनबाय आरोना दिनैबो जैग' होनोसै नालाय दायो लिरखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै बे साइडखौबो एसे लिरबाय आरोना आङो बेयावहाय ओंखाम ओंख्रि दोननाय जायोना ओमफ्राय ओंख्रि बायदिसिना गोलैयो ओमफ्राय नै जैग' होनोसै आरोना दायो लोगोफोर गासिबो फैजोब्बाय आरोना आंहाथ' दहायनो दुगैखांखाबायमोन आरोना लोगोफोर अरदाब लिरखांनानै ओमफ्राय नै एसे बिबुंथि होलांबाय आरोना बाबामोना नायलांला बायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंना आइया एसे बैसागुनि नामै एसे बायदिसिना बोसोन होलांसिगोन आरोना आं बारा गोबाव लाबाय थाला आरोना लोगोफोर दानला होबाय आङो बोसोर गोदाननि नामै बैसागुनि नामै एसे बुंथिना होबाय आरोना जोंना पुर'हिता आइ पुर'हिता ओमफ्राय एसेयावनो दोनथ'बाय आरोना आइयाबो ओमफ्राय गोलाव बुजायदोंमोन आङो लाबाय थायासै ओमफ्राय दायो अर लगायसिगोन आरोना लोगोफोर जैग' होनोसै दायो टाइमाबो मा होनो खैथा जाखोमोनथाय 10थासो जाबायमोनदां आरोना दायो अर लगायबाय लोगोफोर नायलांबाय थादो आरोना लोगोफोर माबायदि होयो माबायदि मायो
दायो पुर्न लाखांबाय जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो लास्टनि फोथा लानोसै आरोना लोगोफोर जैग'नि हांगारजों फोथा लायो आरोना लोगोफोर माखासेफ्रा फोथा लाखांबायमोन आरोना ओंखायनो लादिया जों गोजा न'नि गोजा लाबाय आरोना लोगोफोर फोथा एरि लाखांनानै दायो जिरायनोसै आरोना लोगोफोर प्रसाद जानोसै प्रसाद हांसोफ्रासो जि दावराव आरोना लोगोफोर हांसोआ गाबगांबाय थायो सिरिखौनो होनो मोनासै आरोना हांसो मेरला नालाय गाबगांबाय थायो ओमफ्रायनो फोथा लाबाय आं लोगोफोर दायो इसोरनि थाखाय साहा एरि जानोसै आरोना नै ओमफ्राय आइयाबो लाबाय ओमफ्राय नै आं साहा एरि फुदुंनायखौ लाबाय थादिया साहा होबाय बिदिनो मेथाइ होबाय आरोना मुरि बिनानावखौहाय दसे एदावबाय आरोना आङो ओमफ्राय नै जोंहा गामिनि सिख्लाफोरा मोसाफैदोंमोन आरोना बेखौ आङो एसे लाबाय नोंथांमोनहा बेखौ नायलांदो आरोना
मानसि गोलाव मेथाइला ओइ गोलावथार बागरुम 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 जोब्बाय दे खुलुमदो आब'खौ आयौ आंखौ खुलुमबाय दे बोर गोलाव जाथों माबा जिउ गोलाव जाथों आयौ दे बोर गोलाव जाथों सिनलायलांबाय माबाखौलाय लाफायाखै सुजुखांखौ ए गरखा दामबा मोजां खोनायो गरखा बानायाखै ए बावबोबाय आयौ मोजांथार दे मोसालांदोलाय